हेलौ लोगोफोर खुलुमलायबाय नै सानफ्रामबोनि बादि माने दिनैबो गोदान भिडिअ लाना फैलायबायलै नोंथांमोननि थाखाय लोगोसे रायजोफोर गासैखौबो गोथार गोसोजों बरायनानै लाबाय दे आंनि बे रिंहा फट' चेनेलाव। ओमफ्राय आङो दाखालि नोंसोरखौ बुंदोंमोन ना हाग्रानि मुलि सारनो नायजाखालाय आरोना हाग्राया ओरैबादि माने लामा न' जिं जिं ओरैबादि हाग्रा दुजोब्बाय एवनोबो बायोना। ओमफ्राय हाग्रा थैनायनि मुलि दं आंनिया नै थालिराव सारनाय ओरैबायदि आरो मानसियाबो थैयोलै बे मुलिजों खिन्थु रायजोफोर नाय मा होनोथाय मा होनो बेखौ मा मुलि होनो बेखौहाय दस्रायाव बायब्ला ओरैबायदि दाम लायो दस्रा मानसिफोर बायबा मोनथिफेरै बायब्ला माने फुरा 800 900सो लागोन आरोखि बेखौना। ओमफ्राय जों बायब्ला बेखौहाय 300 350 बिदिनो लायो खोमा ना। बेनि नामा जाहैबाय टेकुइट ना मा होनोमोनथाय टेकुइट आरोखि बेनि नामा हा। हाग्रा थैयो बे मुलिजों नायनानै ला नै हाग्रा थैयो हाग्रा राननाय मुलि रायजोफोर। नैबे मुख्राजोंहाय माने मुख्रानैबो होजायो मुख्राथामबो होजायो थिंखि मोनसेयाव बेबायदिनो 1 लिटार बियो। आं बेखौ सारगोन दिनैहाय जोंनिहा नैहाय ओरैबायदि हाग्रा दुजोब्बाय माने नायजाला आरोखि ना अबस्थायानो गैला हाग्राबारि एकदम फुरा हाग्राबारि जाजोब्बाय। ओमफ्राय रायजोफोर भिडिअनिफ्राय ओंखारनाङा दै मोनसे एकदम माबा फेन्दा फाननानै जाग्रा ना माग्रा आं नुदोंलाय बेखौ नोंथांमोननो दा देखायगोन आङो। बेनिनो एसे सावरायनांगौ दं। सावरायनांगौआ बेनो माने माबायदि मानसि दंलै जोंनि बर' हारियाव एकदम बर' हिन्जावफ्रा आरोना नायजायै फुरा ससियेल मिडियायाव माने भाइराल जानो लुबैनानै बिदि खालामो ना मा मोननानै खालामोथाय। खिन्थु मोनसे खोथाया बेनो गुबुना जेसेबांनाखि भाइराल खालामो गुबुन जाथिफोरा मालाय बिसोरो भाइराल खालामनानै थाखा खामायो बेखौथ' जोंनि बर' जाथिफ्रा मोनथिया। खिन्थु बिना फैसायैनो ओरैबायदि गावनि माने अंगफोरखौबो देखायनो नागिरग्रा माने बर' जाथियाव दं। गावनि अंगखौनो फैसानि जुनैबो देखायो बिना फैसानिबो देखायो ओरैबायदि जाम्बा मानसि दं जोंनि जाथियाव जोंनि बर' जाथियाव। बेफोर बुस्थुखौबा मा जानानै ससियेल मिडियायाव हगारना होनांगौ जेनेबा आंनि कारेक्टारखौ बयबो नायजोब सारा दुनियानि बर'फोर बेफोरबायदि होनना हगारनाय बायदि आरोखि ना। मा बुंनो माबा फिसाइफ्रा खामानि मावनानै होनो हालानो सना रुफा गानहोनो हाला थाखा फैसा होनो हाला फेन्दा फाननानै माबानोसै जाहैबाय दा थाखा नांगौ फेन्दा फानो नाना बाना सोरबा बायो नामा बेफोरबायदि आरो गावनि देहा फाननो नाजानाय रायजोफोर। भिडिअ क्लिपखौ दा देखायना होगोन आङो ओरैबायदि गाजा भाइराल जानो लुबैनानै हगारखो ना मा जानो लुबैनानै हगारखो। खिन्थु मोनसे खोथा रायजोफोर ससियेल मिडियायाव नोंथांमोनहा जेसेबांनाखि भाइराल भिडिअ नुयोना दस्रा जातिफोरनिखौ बेफोर गासिबो फेक गोजा बे मोनसेबो नंगौ नङा। नोंसोरो एक्सुवेलि जोंनि जातिया दस्रा जातिफोरनि माने ससियेल मिडियायाव भाइराल नुनाय बायदिसिना फाव फेसन देखायनाय बेफोर बायदि बुस्थुखौ नुनानै सोलोंनानै जेबो लाब गैया। बिसोर माने नायगौबा गावनि भिडिअखौ नायगौबा भिउस थांगौबा नैबे बुस्थुखौ मावो। बेना भिउस थांब्लानो फैसा हाबो नालाय नोंनाथ' भिउस नोंनि भाइराल जानाय भिडिअखौ गोबां मानसि नायबाय नों मा मोन्दों नोंथ' सारेनाबो मोनाखै मा लाब जादों नोङो ससियेल मिडियायाव बे बुस्थुखौ हगारनानै होनानै लानानै। माबायदि बर' हिनजावलै नोङो फेन्दा फाननो नागिरलायदों साला आयो थैस असायब' बिमा बिफा नुयो बिदा फंबाय नुयो जाथि खुरमा नुयो बाय बाहागि नुयो गावनि बर' जातिफोर नुयो गावनि गामि खाथिनि मानसि नुयो गावनि उसुं खाथिनि मानसि नुयो माबायदि मानसि थैस अननाय बेफोरबायदि हगारनो नाङाब्रा। मानो बेफोरबायदि हगारनांगौ जाखो एकदम लासिं सिं जायोना। लाइभआव नोङो थांनानै थासान्दियावनो जुदि नोंना ससे लामायावनो नोंनि कारेक्टारखौ नों फोजोबनानै लायोबा नोंनि मान सनमानखौ नों जानानै लायोबा माथो जाबावनांगौ जाखो। थैस बेफोरबायदि खालामनानै लानो नाङा गाव गावनि देहा बडिफोरखौ गाव गावनि कारेक्टारफोरखौ। आरो फिसाइया मावनानै दांनानै जाहोदों लोंहोदों बेजोंनोथ' नों गोथाङै थांनानै दं। दिनै सना मोनबाल' रुफा मोनबाल' थाखा फैसा मोनबाल' ग्लाब ग्लाब थाखा बाहायनो मोनबाल' दिनै गोदान गाबोन गोदान बिदि मोनबाल'थ' संसार जानाय जायाना। संसाराव हाबनानैबो दासिमबो बुजिनो रोङै मा हिनजावलै बेफोरो। आं बेफोरबायदिखौ नायनो हाथारालै एकदम रायजोफोर। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांदे
भिडिअ क्लिपखौ नायनानै ओमफ्राय आंनि बुंनाय बाथ्राया मा रोखोम जादों नोंथांमोनहाबो कमेन्ट खालाम एकदम कमेन्ट खालामनायाव जेबो प्रब्लेम गैया सोर बोरै खालाम गाज्रि खालामना मोजां खालामा आंनावथ' जेबो नांखाया जाहैबाय नैबे सासे बोरायनाव ओमफ्राय आंबो जेबो मोनलायलाङा कमेन्ट खालामनायखौ एकदम बोरैबाला नायनो इन्टारेस्ट मोनो आरोखि आङो ना कमेन्ट खालामनायखौहाय सोरबाथ' नाना बाना बुंजायै भाषाजोंबो इंलिसफोरजोंबो कमेन्ट खालामो आंखौ एकदम इंलिस राव होनना बुङोब्लाथ' नोंथांमोनहा मिथिखायो अबे भाषायाव इंलिस राव होनना बुङो बेफोरबायदिजोंबो आंखौ कमेन्ट खालामो थ' नैबे फान्थागेलानाव जेबो नाङा आरोखि कमेन्ट बुस्थुआ ना ओमफ्राय दा बेनो रायजोफोर माने आं हाग्रानि मुलि सारनो नागिरदोंलै नै ओमफ्राय सान्दुं दुङोब्लासो बे बुस्थुखौ सारजायो नालाय ओमफ्राय अखा हाबाथ' खामानि गैया बोरैबा अखा हाना होब्लाथाय खामानि गैया आरो दा बेखौनो आङो नै माने आङो मुलि सारनो नागिरदों ओमफ्राय दा अखा हाना होबाथाय सेस जागोन ओंखायनो आङो गोबाव खालामलिया माने आङो मुलिखौ सारनोसै ना नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय नै थिंखियाबो आंनि खाथियावनो दं नोंसोरखौ खोन्थानोसै नोंसिनो नै रायजोफोर थिंखिया मुलि दंमोनदांलै नै बेजों होख्लायनोसै आं हाग्रा सारनाय मुलिखौ नै पावार लायखा जाहैदों नै 15 लिटार जायोलै बावहाय माने बेटारिनि बियो नै अफ अन खालामग्राया नै ओरैहाय नै अफ अन खालामग्राया ओरैहाय बै रेस बारायग्रा बै नैबे अफ अन खालामग्रा दे रायजोफोर नैबे ओरै अन ओमफ्राय ओरै अफ ओमफ्राय नैबे प्रेसार बारायग्रा आरोना ओमफ्राय नैहाय चार्ज होग्रा नैबे क्लिप दंमोन नालाय बेयाव चार्ज होयो बेनो आरोना ओमफ्राय नै हाग्राफ्रा नायखादो दा मायाव सारगोन आं नै हाग्राया गिदिर जा गोरलै जा गासिबो थैजोबो रायजोफोर नै हिन्जावा गोग्गोम रायदों आंखौ माने आथिङा मिजौनो गाब्लाथाय मुलि सारनायाव गाब्लाथाय आथिं मिजौ जाहैदों नै हाग्रा नायजाखाला आरोना फुरा होख्लायजोबगोन आङो हंनै आंनि थालिर बागाना बेखौ दोनबावगोन आङो सन मोनसे दोनबावनोसै आरोबाव एसे थाखा खामायनायनि खोथा दंलै नै हाग्राया फुरा नायजाखाया ओमफ्राय बे दानो सारबाथाय दानो रानजोबगोन आरोना फाग्लासो ओरैबायदि अबस्था जानानै थाबाय थ' रायजोफोर बिदिबा आङो मुलि सारनोसै नामा दा लेट जागोनलै एकदम लेट जाबाथाय माने जानाय नङाना ओमफ्राय नै गारिबो सुनांगौ दं सेम्पु लाबोदां दाखालि दागगारियाव थांनाय एकदम फुरा लेथ्रा जाजोब्बाय गारिया नायजालाय अबस्थायानो गैला न'आवनो सोआखै आं दिनै गारिखौ लेथ्राखायनो ओमफ्राय गारिबो सुनांगौ दं दिनैहाय सान्दुं दुंदों ओंखायनो मुलि सारनोसै आङो थ' लेट जागोन दे रायजोफोर नोंथांमोनहा बै भिडिअ क्लिपखौ नायलां भिडिअनिफ्राय ओंखारबायसो नामाब्रा भिडिअनिफ्राय दा ओंखार नङाबा मेन बिसयखौ मिथिनाय नङा आरोखि ना थ' रायजोफोर मुलि सारनाय गुसुं भिडिअ लानानै फैदोंमोनलाय नोंथांमोननि थाखाय थ' बेयावनो माने दोननाय जाबाय बाय बाय थेंक इउ मानो होनोबा हौवायाबो होनो हाला नालाय ओंखायनो फाननांसिगोन आरो उफाय गैला मानो होनोबा हौवाया गाननाय जोमनाय होनो हाला नालाय बेखायनो फाननांसिगोन होनदां ओमफ्राय सना रुफा होनो हाला नालाय हौवाया बेखायनो केकनिखौ फानसै आरो सोरबा बायोबा